Bye bye Rosni ơi Rosni खालामदो हेलौ फ्रेन्ड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय थाम्बनेइलाव नुखाबाय आं अबाहाय फैदों दा फैयो आङो नै जा बिबोनां है खोमसिबाय नोंखौ नुजायोलै मा होनदो सैमाना मुटु आं दा दंफैयो थानल मोननाव दाखालि मा होनो खोमसि नुबायलै दाखालिहाय मा होनो आलासि जानो फैनाया जेबो मोनजालाङासैना बेखायनो दिनै फैफिनबाय आं एकदम सानावनो फैखाबाय फुङावनो दिनैहाय थिगसे जालांसै आरोना आलासि नालाय आलासियाथ' ओइ बेखौ जाबावनो बेखौ नांबावगौ माने मोनखायोना ओंखायनो दिनै थिगसे जालांसै दा दंफैयो जोङो एकदम फैनाय लोगो लोगोनो बारियाव साफैखाबाय लेस्रि खादोंहाय नै सबाय बिमा खादों दा सबाय बिमा खानोसै ओमफ्राय फाजा ओंख्रियाथ' ओरैबायदि गोथावखा जोंहानाव माबा खमा बिबार दानना लाबोबाय ओमफ्राय दाउखौ सिथारसिगोन बेहाय दा जानोसै ओमफ्राय सानबाय आङो भिडिअखौ लानोसै दा न'आव मोनफैनाय लोगो लोगोसो आं भिडिअखौ लाजेननाय जाबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांबाय था आरोना बे बयनिबो डायलगखा मोजां मोनोबासो नायबाय थाबानो जाबाय दा जोङो सबाय बिमा खाना लाग्रोसै जानोसै बेखायनो मोनदों माने मेल्ला दंखायो नै दासो गोरलै ओइलाय गुफुरा मेल्ला दं माथो नों गुफुरखौ जाया बियो नै दिक्सिट इले माथो दंसाबो नागिर मोनजासाबो जोयोदि बियो हा नै ओइलाय आं हेल' बेखौ जागोन जाया मा बुस्थु इयो गोमो गोमा हा दाउखा खामफ्लायसो खोमा दाउखा खामफ्लाय माथो बेखौ आसि थुबा एसे गेद्दा जायोनो नंगौ बेखौ खाया खाजायोलै खा एम्फौबालाय मा जानो नि खाजायो इलाय दङमोन आं नुवाखै खाना दोनखाबानो जायो आरो थोबायलै गोथाव जानोसै नै जोंहा लास्ट मोननै मोनबोबाय आंहा गोथाव संना जानोसै नै जोंहा धानल मोननि अमा फार्मखौ नायनो फैदों आरो नै बिस्रानि माइ दुब्लिया एसे बेरायनो फैदों आरो ना मा माइ बियो आइजंसो दां आंबो मिन्थिया बारा मोजां जाग्राल' आंबो मिन्थियालै मा माइ बिलाय आं खालि माइब्राखौल' सिनायो आमथाखौल' ओमफ्राय जोसाखौ मोदोमनानै हमनो हायो आरोना दा लोंनांगौ साहा फुङाव सेरनो मोनखायाखै ने नोंलाय बुरिया मोजां खादों बे गय बागाना सोरनि बा मा जालु गय बागान ग्रोम दं अमा फार्म दङ माइ दुब्लि दङ गाइखेर लोंनोबा मोसौ दङ मा जालु ग्रोमनो थानल मोना गैलालाय मोनला नोङो मथर थांदों हमदो गांआनो गुजोबलायबाय होख्लायनोसै दिनैनिया बा खमाजों होख्लायनोसै खमाजों जानाया ने आं गोदानसै बिदिब्ला माने दाबो सफैया जोंहा बेसरा आं सानदोंमोन बे फैबा गोदा होगोन दाबो सफैया दा होख्लायनोसै मानै नैबे बेस्थ' बे आंनि बिसना जि मेजेमखा एकदम माने दैहां नालाय होख्लायखाबाय ओमफ्राय नैबे मासेखौबो
लायखाबाय माने बे देरख'हायिनि जास्रानोसै गोदानोसै ओमफ्राय मा जायो नायलांबाय थाबानो जाबाय ओइलाय wah isang nearby daw godan ayo ayo thot daw godan ne phan nearby thabbo fैया मा फैयानो धौ नोंखौ लायालै थोद पादो खावगासिनो नै दासो फैदों जोंहा केमेरामेना एकदम गोदा गोबा नेगासिनो आङो दासो होफैबाय दे गोदाबाय था ओइ जाजेनसै जोंहा ओरै मा ओंख्रि लिस्रि दहाय खानाया ओमफ्राय बे दाउ बेदर ओमफ्राय बियो आथिं आखाइ इयो सामब्राम बानलु ओमफ्राय बियो खमाजों दाउ बेदरानो अमा ओमफ्राय सबाय ओरैलाय ओइ थानाल जाजेनसै नै Oh guys, नै बिथिं जागासिनो दानला ओंखाम थ' मा दङ खोन्थाना होदो नोंबो Bola लकेल दाउ Lesla ओमफ्राय Dengkuro ओमफ्राय Ya ओमफ्राय Mobil ada lokal dah अके दे खनसे जालाय सुपनो वाव वाट लाजवाब गोथावथार ना हा लासै थाबथां लासै बेदरा दसे लासै जाना हो मा सामब्रामसो मा नोङो सामब्राम जाना होमा वाव गोरा ना लासै जा बेगें होनो थाबथागोन जा बा लकेल दाउ Koma dengan koma ini rogo kan nih koma kemarin bangsa gibli aku jangan rogo kemarin ya jangan sudah beda ke belakang terus ya बानलु सामब्राम लेस्रि बेदरालाय हाबबाय दे बिदिब्ला जाना लाग्रोनि ना Rosnya dawahai main logo nak main sekolah jangan sekolah beku za tipin kan ada payah dong amrai dia logo mana kita ada sekolah kora payah baik hari hari tahu kita apa mana dari sekolah pada mana say amrai lalu lalu masa kasih amrai sekolah berapa payah logo na ada kamu zabai dia selabai dia set tuh tanah baik Horlex Ayo ni apa? Apa dah tu kamu zadang tangsai Luar Dah relax tu Tanga Loh, aku dah sendiri kan Aku lucu kan baik Kamu dah Sayang nunggu thang banyak teman boleh terus ni ada yang bukan tu dia dah tanol ni bila na danol tu ni tamam zabian erai baju hara kan zabian kau tahu halan macam kalau apa jadi jawab di simmen agar zabai dari hara kalau apa dijual bina ni kamu nanan ni mawai cuma tu komen apa pun macam bayang zabai ni gerd bina say jangan lupa like share komen kalau dia ada ni sampai capai video ni lain lain tak kai dan zabai si hara pura busuk bye bye good night bye bye thada deh cepet thada deh Rusni bye bye thada deh गोथाव जानायनि थाखाय thank you